저또 미디어랑노 하마야 파로 जों दिनै TTAADC हापांनिंगै जतनो खाका हामबाय लामसगो खोना 7 तारिख डिसेम्बर 12टानि सिमी सारिक जरा जिनि TTAADC हापांबाय स्नामजाक जिनि बोबागारमा नायकलजाक ते जिनि ऑनरेबल सीएम तिदुलजाक खोना जिनि तिप्रासा youths एबा जिनि जतो youths होनबागै बेलेखाने खाtung जानाय कक खोना आसक सालख्लमा जों नासिं तंमानि TTAADC Super League खोना चेंगना थांगै तंगो ओ चेंगमानि पान्दावो जिनि जतो हासिनि लुकरंनो खाबाय लामसगो खोना khumulwng स्टेडियमो 12टा तामफ्रो जों रसामुं मसामुं जिनि कालचारनि सुमुं तामुंनि बिसिंतै खोना ओ पान्दा चेंजानाय ओ पान्दावो फाइमानजा फाइना बागै जतो आमसानि लुकरंनो खाबाय लामसगो जों TTAADC हापांनिंगै खन कयदो लखं जाखा तापसो खोना चिनि टोटल चिनि 10टा चिनि टीम डिस्ट्रिक्ट दङ अब जों ए बी खलाय जों ग्रुप्स नामजा आमन शेड्यूल जे चार्ट जों नरनो जिन नंग मेडियन बिसिंति जों या फरिनाय ते जों अलरेडी जों ऑफिशियली जों चिनि जेडि थ्रु ते जों सेन खलायया खोना दलनि बातायनाय खोना दलनि जेंमन बिसिंति चिनि एवरी वीक जों जे चार्ट जे स्नामानि शेड्यूल अब जों नंग बिसिंतिनो जों चिनि लुकरं या फरिनाय आमो जों लाइव फुनुक जानाय जों जत आमसे चिन डिस्ट्रिक्ट अफ खेला जों जानाय फाइनल लिंक जों हायनो हायदे जों khumulwng फाय जों थंलाय फिनाय खाना का सामने दल बे बयां साइड खोना चिनि वेस्ट नि दंग ताय चिनि जम्पुनि एंके तापसो अल कयटा मैच थांदने khumulwng स्टेडियम ओके चिनि खोना टोटल चिन चार्ट साम दङ आ चार्ट न आं न या फरनाय न अब क्लियर खलाय चिनि लुकरं या फरदि खाना सादा बारता निसिम खोना बाटन सिमी चेंजानाय बुला चिनि कल्चर सामु सुम बिसिंतै चिंगाबा चेंगै चिंगाबा थंमो खोना चेंजानाय